बेसेबांबा गोबावनि उनाव माने भिडिअ लाबोदों आरोखि जेबो रिजन गैया भिडिअ लाबोनायनिबो ओमफ्राय माने दहाय फुङाव सिखारनानै आङो मा जादों मिथिगौ दा माने आगदाजों मबाइल लादोंमोन आङो ओमफ्राय बायहेरायाव थांनो होननानै थाबायदोंमोन आरोखि आङो थाबायनानै जेब्लानाखि आङो फैयोना र' आं खिथानि दै माने नै बेवहाय गालिनदों आरोखि आङो ना नै बेवहाय गालिनबाय ओरै माने सेन्देलाबो बेनोमोन गालिननानै ओमफ्राय ओरै गलांबाय आरोखि आङो नै बेवहाय जाब्ब' गलांबाय हाखरा गोथौमोन माने लेट्रिन गोदान बानायनो होननानै जावदोंमोन आरोखि अखा हाबाय थानायजों माने हाखराव दैया बुंनानै थाजोबो आरोखि दा ओमफ्राय ओरै माने गाबथाबाबो हाला माने जि खांग्रांबाय मबाइला ओरै माने ओरै गोजौआवहाय आखाइया गोजौ खालामनानै थाबाय आरोखि हाब्रु नांजोबबाय मबाइला गलांबा गैलामोन ओमफ्राय बाव गलांनानै ओरै ओंखारबोबाय आङो माने जा लेथ्रा दैमोन ना बेवहाय थैखागोन आरोखि बे मैला दैयावहाय माने दुगैनांगौबा असान्थि जाखादों माने फुङाव माने आखाइयाव एसे दोलाबाय आरोखि एसे दोलादों आखाइयाव ओमफ्राय ओरै आगसिनि आखाइया एसे लोरिनाय बायदि जादों दानजा गोलैदों आङो बेयाव आसरित गोग्लैदों होननानै आंनि हांसो राजाया आदार बिगासिनो दङ लोगोफोर नायनो हांसो राजा माने 9टा ओंखारदोंमोन ओमफ्राय 9टायावहाय मानैल'सै हांसो राजाया थैजोब्बाय गैला लोगोफोर माबोरै दङ नोंसोरो आं बेसेबां गोबाव जाबायमोन आरोखि ना भिडिअ बानाया ओमफ्राय दिनै बानायनायदां माने एसे आपल'ड होआबाबो माने देम जायो नालाय चेनेला ओमफ्राय ओरैनो एसे होनायनोसै नामा साननानै बानायदों आरोखि ओमफ्राय खुनुरुखुम दंथ'यो एसे मोजाङैनो ओमफ्राय नोंथांमोनाबो मोजाङै थालायबानो जाबाय आरोखि ना दाथ' गायनाय फुनाय दिन बयबो माने गायनांगौ फुनांगौ जोंहा देग्लाय गगोन आरोखि माइ गायनो लोगोफोर नङाबाथ' आं आंनि दुब्लि ओमफ्राय आंनि माइ गायनायखौ नोंथांमोननोबो शेयार खालामनो हागौमोन खिन्थु आङो एबारनि दैज्लाङाव माइ गायनो गसिगोन आरोखि हाग्रा बायदि जाजोब्बाय नै आंना फुला हाग्रा बायदि बिबारा माने बांद्राय अखा हाबा मोजां जायाना अखा मेसेङावसो मोजां जायो बिबारा